गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोन कनसिकुइन बर' हनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर दासान्दि माने मा बुंबावनो आरोना फेसबुकफोराव माने ओरैबायदि माने बुरैफोराबो जिखुनु माने बिहामजो मोननाय बा बिजामादै मोननायफोराव माने आजिखालि दिनाव खानाय बोजानाय आरो लोगोसे माने गावनि प्राइभेट पार्टफोरखौ देखायनो जुजुनायफ्राथ' जोंनि बर' समाजाव बांसिन सायाव बांसिन जालांबाय नङा होमबा लोगोफोर बेफोर माने मोनसे बारहावाफोर रोखोमसो जानो हमगासिनो दं लोगोसे आं बेखौनो बुंगोन कि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निसय मिथिखाबाय जानो हागौ बे मादैनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ जोंहा मादैया माने गावनि प्राइभेट पार्टखौ माने देखायनायनि थाखाय सोरबा माने कमेन्टआव गाज्रि कमेन्ट हरदों खोमा जानो हागौ बिनि उनाव माने गावो ओरैबायदि गाज्रि रावजों बुंदो माने बेफोरबायदिथ' जानो नाङामोन लोगोसेयै आं बेखौनो बुंगोन कि जों बारे बारे सिगांनिफ्राय बहुद बुंबोबाय थागासिनो दं लोगोसे होमबाबो माने मानसिफोरा माने फोथायनाय एबा हरनाय जिखुनु माने जानला मानला भिडिअ बानायना हगारनायफोरखौसो मोनबाय थायो आरो ना नङा होमबा लोगोफोर जोंना दा बर' समाजाव जोंना दिनैनो हमनानै ला बिजामादै मोनलायनाय बा गावनि बिहामजो मोनलायनाय बैसो समाव माने बेफोरबायदि गावनि प्राइभेट पार्टखौ एबा माने थाइगिर फिथाइखौ माने देखायबाय थानो जुजिनायानो जोंनि बर' समाजनि थाखाय आनलिगेल जायो बेफोरखौ माने दिनैसिम फेसबुकआ दि मा बुस्थु बिथांमोना माने हमनो हायाखैबो जानो हागौ फेसबुकआ दि ओरैबायदि गिदिर प्लेटफर्म जिखुनु भिडिअ हगारा पाब्लिस खालामबानो सबनि फल'वारनि बे जायगायाव मोनहैयो आरो लोगोसे आनफल'नि जायगायावबो मोनहैयो लोगोसे जायनो मोजां नुयो बिनो नायो जायनो मोजां मोनो बिनो फल' खालामो जायनो मोजां मोना बिनो माने फल' खालाया बेफोरबायदि माने ससियेल मिडियानि थ्रुयै माने अनलाइननि थ्रुयै माने फैसा खामायनोबो हायो लोगोसेयै बहुद माने नोंखौ माने सोगाबबो हागौ नोंखौ बुथारनोबो हागौ आरो बेखौ माने जों एसे मिथिनानै हुसियार थानायानो गाहाम दिनैसिम हमनानै ला सासे माने बिमादै बा गावनि बिहामजो मोनलायनाय बा गावनि माने बिजामादै मोनलायनाय समफोराव माने बेफोरबायदि माने देखायनाया माने सम गैला आरो लोगोसे माने बेफोरबायदि माने गियान आखलसो होननांगौ लोगोसे हमनानै ला दिनैसिम जोंनि बर' समाजफोराव बेफोरबायदि बैसोआव माने जों फेसबुक फैनायखौबो खम नुयो लोगोसे फेसबुकआव फैना होनना बुङा माने गावबा गावनि मबाइलजों फैसा खामायदों गावबा गावनि मबाइलजों आर्निं खालामदों नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदिनो माने गावबा गावनो एसे माने बुजिनो नाजानांगौ बैसोखौ लानानै समाजखौ लानानै रायजो जाखानाय रायजो सोलिनाय हिसाबै गावबा गावनि मान सन्मानखौ लाखिनांगौ जाथि बंख'नि मान सन्मानखौ लाखिनांगौ बिदिनो बेफोरबायदिनो माने गासैनि हारिनिखौबो लाखिनो नाजानांगौ आरो बेफोरबायदि माने बुंद्रायनाया आनलिगेल जादों दिनैसिम हमनानै ला जोंनि बर' समाजाव माने बेफोरबायदि माने गुबुंले थासारिया थाबाय थायोब्लानो माने उन्दै उन्दै गथ'फोराव माने थाबैनो अट'मेटिकलि गाज्रि जाखागोन आरो लोगोसे माने जाबायबो दंखायो आरो बेखौ जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै जों मिथियो लोगोसेयै नै आं दा बबे दंफैनो लागो लोगोफोर फख्रि जावनायमोन आरोना आं बेखौनो बुंगोन दिनैसिम हमनानै ला बैसोखौ लानानै बा एबा माने समाजखौ नायनानै गावनि जाथि बंख'खौ नायनानै गावनि बाहाय बाहागिखौ नायनानै गावनि फंबायफोरखौ नायनानै बेफोरबायदि माने देखायबावनो बैसो गैला होननानै बुंजायो लोगोसेयै माने बेखौ माने एसे सोरबाफोर कमेन्ट गाज्रि हरोब्ला बेफोरखौ माने मेगन सानांगौ बा दुखु मोननांगौनि खोथा गैया माने मोजां थाखायसो बाथ्रा बुंदो लोगोसे माने गुबुन रावजों मा बिस गोनां खुगाजोंसो माने उल्था बुंफिननानै लासैनो खालामनो नाजानो नाङा बेखौ माने समाजनि थाखाय आनलिगेल जायो गासिबो मिथिखायो जोंनि बर'फोरा माने बेफोरबायदि नायनो बा देखायनो माने समाया दै गुबुन हारिफोरनिखौ कपि खालामनानै माने भिडिअ बानायनो नाङा माने बे लासिं सिं जायो आरो ना लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन आं माने एक्जाक्टलि माने बे मादैनि सायाव भिडिअखौ लानाय फैयो माने एसे माने इन्टारटेनमेन्ट स्टाइलै माने बेफोरबायदिथ' सम गैयामोन भिडिअ बानायनो आरो लोगोसे मान सम्माननि खोथा थायो माने मादैयाव बुजिनांगौ बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला माने मा जायो नङा होमबा लोगोफोर गावनिनो फंबाय थायो गावनिनो बिदा थायो गावनिनो बियाय बिबागिनफोर थायो बिजामादैफोर मोनदोंबा बेखौ माने एसे बुजिनांगौ आरो ना लोगोफोर कमेन्टनि थ्रुयै जायबायदि मानसिया नायनो उसुबिदा मोनदों बैसो माने कमेन्ट खालामखायो बेखौ माने गावसोरो एसे बुजिनांगौ आरो बे समाव माने बेफोरबायदि गावनि प्राइभेट पार्टफोरखौ देखायनो जुजियोब्ला माने मा जायैखौथ' मिथिखायो गावनि फिसाया नुगोन गावनि बिमाया नुगोन गावनि हौवाया नुगोन गावनि जाथि बंख' नुगोन बिगु बिबोनां जानाय गामियाव गासैबो माने नुजोबगोन अब्लाना मा जागोन भाइराल जानायानो गोदोनि दिनाव माने भाइराल होनना बुङोब्ला बिराद गिनाय
संखिनाय मोनसे दंमोन नाथाय दायो माने भाइराल अपसन दं माने भाइराल हेशटेग भाइराल माबा माबिसो थुलाबायनानै भाइराल जानो बेखौ थुयोबा बेखौ भाइराल जायो बेखौ थुयोबा बेखौ मा जायो होननासो आजिखालिनि दिनाव माने बुहुत माने भाइराल एक्टिभसो खालामना लायो गावबा गावनि चेनेलनि लिंकफोराव नङा होमबा लोगोफोर लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय समाव लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव गोरोन्थि बुंथारदों माखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोनखौ मिजिंथिना थाबाय लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों।